साला दिनै बिमाखौ ओरैबायदि रायना फैगोन आङो बे बैसोआव बेफोरबायदि जायो सोरबा हा बेबो बिजामादैजोंसो हाबा जाबावदों ओरैबायदि रायगोन ना आङो लाजिनानै थैनांगोन बियो लैज्जा गैया साला असभ्य बिमा आगोलनि सिख्लायाव बिदि नङामोन आफाया एथ' बेमारि जानानै गोलैना दङमोन थेवब्लाबोथ' बियो रावखौबो गोसोथोआमोन नाथाय बे बुरै बैसोआवसो मानो बिदि जाखो दे बायसेन्स हाबा जादों नोङो गुबुनजों हाबा जाना मा बे बिजामादैजों हाबा जादों थै आरो बे गांजेमा गोसोम जाम्बियाबो अबाव हाबा जादों बियो हा हौवाखौ नागारनानै माबायदि आखलनि मानसि बिसोरलाय बिमा फिसा दाथ' गामियावथ' फैबाय र' बिसोरनि आरो गामिनि नामाबो माहायथ' लेथ्रा साला गुलु गुलु फारा माथो बे गुलु गुलु फारानि मानसिफोरखौ रावखौबो नुवाखैलै सोंगौमोन आं न'आ अबेयाव अबेखिनियाव गामियावथ' फैबाय ओइनै सासे बुरै फैदों र' सोंनो बिनियाव रथ'नाय आबै गांजेमा गोसोमनि न'आ अबेखिनियावलै माने दाथ' गांजेमा गोसोमा गैला देनाय अबावबा हाबा जाहैबायनो हौवाखौ नागारनानै गैलाथ' र' बे गांजेमा गोसोम रानिया अबावबा हाबा जाहैबाय ओमफ्राय बिमायानो हाबा जाफैबायहाय बिजामादैजों फाल्थु गोजा मानसियानो बेथो फिसाजो बिमायाबो बिजामादैजों हाबा जाफैबाय लासिं सिं जोंसो खोनानानै लाजिनाय मोनो मोनथिगौ ना आबौ ओमफ्राय नोंलाय बिसानि मा जायो आलासि नामा आलासि जायो आलासि दे आलासि जायोबाबो गाज्रि मोननाङा आरो आङो बुंबाय माथो बुंबावनो बुंनोबो लुबैयोना आरो बिजामादैजोंनो हाबा जाफैथारबाय नालाय बिजामादैयाबो आरो बोराय मांग्रांग्रांना समायो दानिया मोनथिनाय बादिब्लाथ' फिसाजोआ फैनो नागिराखैमोननो बोरायजों बिनिखायनो असान्थि मोननानै थांबाय खोमा गुबुन हौवाजों बारा मोजाङै मोनथियाहाय आबौ ओमफ्राय बिसोर न'आ अबेखिनियाव बैनो आरो बिल्डिं नुहुरनाया अरे बापरे बै बिल्डिंआसो एथ' धोनि बिनि थाखायनोथ' फैदों नोङो माने बे मकाखौ ना नोङो माने थांहोनो नागिराखैमोन आरो ना आयै बेनिखायनो नोंनो हाबा जाबाय एथ' धोनि होनना मोनथियाखैमोन आं माथो करोड़पतिसो नोंखौथ' रायनो होननासो फैदोंमोन आं आयै नाथाय रायनो हाया दैद्राया नोंजोंथ' दा स्लेबसो जाफ्लानांसिगोन एथ' धोनि गांजेमा गोसोम रानिया बेलबुम मारलै जाम्बिबार बोरायबाबो थानांगौ एथ' करोड़पति जाम्बिया साला थांबाय थांनि र' थांनानै स्लेब रायज्लायहैफ्लानोसै थारैनो आं बयफ्रेन्ड मोनला खोमा बयफ्रेन्ड मोनबासो आं दुखुफोरखौ एसे बावगौमोन मालायबा दा जमुना आब'आ हाजार दुखुबाबो टेनसनखौनो लाया बिनियाबोथ' बिफा थैबाय बिमा थैबाय थेवब्लाबो टेनसनखौनो लाया बारा लायो देनाय थेवब्लाबो बहुत खम मानोना बिहा बयफ्रेन्ड दङना आं खिजानिबा जिबनाव बयफ्रेन्डखौनो मोननाय नंला खोमा हे इसोर भगबानफोर आंनो मानो सासेबो बयफ्रेन्ड होआ मालायबा जमुना आब'आ एथ' हेन्डसाम बयफ्रेन्ड मोनबाय आरो मालाय गियानिबो मावथिबो फैसाबो खामायो आंहासो गैया आंबोथ' साइसआनो दं माथो एसेबांबोथ' साइस गैयि नङाना जेखिजाया आंनो सासे नांथारगौमोन साइस गैयाबाबो लागौमोन आं होमबासो टेनसनफोरखौ बावगौमोन ना सानफ्रोमबो जुदि बयफ्रेन्डजों रायज्लायबाय थाबा टेनसनफोरखौथ' बावखागोन ना आरोथ' बयफ्रेन्ड थाबाथाय बेरायनोबो थांगोन बिदिनो बहुत टेनसनफोरखौ बावगौमोन आङो नाथाय दा गैयाना बोरै बावनो जेथिंबो टेनसन बयफ्रेन्ड गैयिबो टेनसन बिथिंजाय आइयाबो जेलाव दंहैयो आफायाबो गैला आदायाबो साला फाफिया आंखौ देथारनानै गावहाबो देथारजाबायना मिथिला आरो आंनि जिउआव मा जाबावगोन मालाय जमुनाबाथ' हाबायानो जासिगोन मागोनि सिगांनो जागोन आंहा बिदिनो सेवनानै नाफेयाखै सफैबाय आङो फैबाय नों आब' आब'आ फैलायलांबाय आंथ' ओंखामबो सङाखै ओंख्रिबो सङाखै टेनसनावनो सङाखै आं सफैबाय र' एथ' न'खैना फैथारदों नोङो ओंखाम जाबायना जायाखै माबा आगै ओंखाम जानोसै दे फैजायाखैबा आं मा रुखैबाय नाथाय आब' आं दे ओंखामखौनो सङाखै मा ओंखाम सङाखै आयौ आंलाय माथो दहायनो बुंलांखादोंमोन दिनै नोङो ओंखाम ओंख्रि संना दोन दे आंना फैनायाव एसे गोबाव जागोन होननानै मानो सङाखै दे नोङो सावनो संबानोथ' जायोमोन ना दाखालिल'सो नोंसा गुमिया सोना होदों आब' टेनसनावनो सङाखै आं बावदोंमोनसो बेनिखायनो आब' आंनो सासे बयफ्रेन्ड नांगौमोन बयफ्रेन्ड थानायबा एथ' टेनसन जायामोन आङो नापे दा बयफ्रेन्डखौ नांगौ होनबानो अबाव
मोनब्रबनो दे आङो नोंसा गुमैखौ नागिरनो होबाय थाखादों नाथाय बिनिया लोगोफोराबो मालाय दंजोबखायोनो बेनोथ' थेवब्लाबोथ' बयफ्रेन्ड थानायबा आंहा टेनसना एसे खारगौमोन दा टेनसनावनो आं संनो बावदोंमोन आब' र' दासो संहैनि आङो नाङा दे नों संलायनाङा आंनो संहैनोसै नाङा दे आब' नों मेंना फैदों आं संहैनि नाङा दे मेङाखै आंनो संहैनि आब'आ गाज्रिसो मोनबाय खोमा बाल माने संदोंमोन आङो टेनसनावनो सङाखै आरो बावदोंमोनबा आङो बेनि थाखायथ' आंनो सासे बयफ्रेन्ड नांगौमोन ना नांथारगौमोन आंनो सासे हे भगबान इसोर आंनो सासे बयफ्रेन्ड हरना बै फेसबुकफोरावबो आङो हाय हेल' होननानै सेंग्राफोरनो मालाबा मेसेज हरो नाथाय बिसोरबो रिप्लाइखौनो हरा मानोबा आंबोथ' साइस दङ माथो नाथाय आंनो रावबो रिप्लाइखौनो हरा बै बोरायफोरासो हरबाय थायो बोरायफोरखौलाय आंनो मानो नांगौ देनाय फसायिफोरासो हरो बाल बा ओरैबायदि बिल्डिं न'सो माथो बेनिखायनोथ' आइया हाबा जादों लफावनो आंलाय आइखौ रायनो होननासो फैदोंमोन नाथाय न'खौ नुनानै रायबाथाय आंहा लससो जागोन रायनो हानाय नङा साला बै गांजेमा गोसोम जाम्बिया एथ' न' मोजां बिल्डिंखौ नागारनानै बियो गुबुनजों हाबा जाहैदों आरो आयौ मा एथ' जाम्बि साला आइखौ रायनो होनना फैदोंमोन न'खौ नुनाय लोगो लोगोनो एकदम गोमोहाबजोब्बाय आं रायनो हाया मालाबाफोर फैसा नांगौ जाबाथाय बिसिनियावनो बिफैनांगोन आइ आरो आफा गोदाननियाव हा सोर जाखो बेलाय ओमफ्राय आंनि न'खौ मानो बेफोरबायदि नायबाय थाखो सोर नोङो खुलुमबाय आफा नोंनो ना आफाया माने जोंनि गोदान आफाया गोदान आफा माने नों सोरो आं कुकुलुकु कुकुलुकु ए आइयालाय मा खालामदों आइया दङ ओरैनो ओमफ्राय नों दिनैसो नुजाफैबायदि गोसोखांनायखाय खेबसे आइखौ नायनो फैदोंमोनलै सोलाबथाराना आरो बेनिखायनो फैनायानो जाया आफा आंखौ न' सिङाव हाबनो होआ नामा थु मानो हाबनो होआ जानो एथ' गोबावनि उनाव दिनैसो फैदों आइया मा खालामदों आइया ओंखाम जाखांनानै जिरायना दङमोन आंबो ओंखाम जाखांनासो फैदोंमोन र' आफा माथो दिनैसो नुजाफैखोलै आगोलथ' गांजेमा गोसोम रानि थानायाव सानसेबो फैयाखैमोन न'आवबो सानसेबो थाङामोननो आंथ' सानसेबो नुफेराखैमोन दिनैसो नुबाय दिनैबा मा गोसोखांना फैखो थुदो होमबा न' सिङाव माने आइखौ गोबां दिन जाबायना नुयिया बेनिखायनो माने गोसोखांसोदों थानो हायाखै आङो मानोथ' न'आवबो सानसेबो फैयामोन नोंलाय आफा सोलाबथारामोनलै बिनिखायनो फैनायानो जायामोन सोलाबा माने आरो आं न'आवनो थायामोन ना बाहेरायावसो थायोमोन ओमफ्रायथ' सासे दंबावोना दंबावो आंनि फंबाय जोंफोर माने साथामोन नालाय बै जाम्बियालाय अबावथ' थांखो माथो सोरजोंबा खारलांबायनो दे उनाव रायज्लायगोन दे बेफोरखौ थौ न' सिङाव ना उनाव रायज्लायबाय थानोसै थौ बा फुरा मालदारखा माथो फुरा करोड़पतिसो दे कुकुलुकु जिराय आफा जिरायगोन दे आइयालाय आयै बेयावनो जिरायना दङमोन उन्दुहैबाय खोमा जाखां लोंखां आरो उन्दुना थायोना खामानिबो बारा गैया र' आं गाबज्रिनि खेंख्रे खेंख्रे नै कुकुलुकु फैदों आइया उन्दुलांबायसो खोमा आयै कुकुलुकु माथो फैया मानो फैदों दिनैलाय ना आंखौ रायनो फैदों बियो कुकुलुकु नोङो आयै नोंखौ गोसोखांनानै नायनो फैबायलै गोसोखांदों आंखौ नाथाय दिनैसो खाङोलै आयै गोसोखौलाय सानफ्रोमबो खाङो नाथाय फैनोनो सम मोनाना आंबो आरो बाहेरायावसो थायोमोन दे बाहेरायावथ' थायो दे थेवब्लाबोथ' न'आवबो फैयोना नोङो हिनजावनि न'आव होमबा नोङो बिमा बिफानि न'आव मानो खेबसेबो फैनो हाया आरो माथो फनबो हरा सानसेबो जों हरबाबो दाननासो होयोमोन आयै माथो बुंबावनो आरो गोरोन्थियालाय जाया नङा जादों माने बै समाव सोलाबथारामोन आङो बिनिखायनो बिदि दानना हरोमोन आं फनफोरखौ नोंसा बिहामजोनिखौबो आं मालाबा रिसिभखौनो खालामा थेवब्लाबो दिनैसो गोसोखांदों सासेया मोनथिया बेखौ आङो दङ बेबो मोजाङैनो हिनजावजोंनो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबायलै आयै गोसोखाङो सानफ्रोमबो नाथाय सम गैयिनि थाखायनोथ' फैयामोन आङो ओमफ्राय आयै गांजेमा गोसोम रानियालाय अबावथ' दंहैयो सोरजों हाबा जादों बियो माथो बुंबावनो आरो न'आव दङ बियो न'आवनो दंहैयो
बिनिया हौवायानो अबावबा नागारनासो थांबायनो। आया मानि थाखाय? आं दा मोनथिथ'वा। ओमफ्राय दा मा गांजेमा गोसोम रानियालाय मा जागोन दा आयै? बेखौनोथ' आंबो सानगासिनो। ओमफ्राय बिनि हौवायालाय बेखौलाय मानो नागारना थांखो दे? जों मोनथियाहाय जेबो। दे नोंसोरहा बिमा फिसा रायज्लायबाय थानाय आंहा माबा उन्दुनोसो ओंखारसोदों। दे आफा थां उन्दुयै था नोङो उन्दुनो ओंखारदोंबालाय। दे। आयै बे गांजेमा गोसोमा बिराद जाम्बि मारलै। एथ' न' बिल्डिंखौ एथ' खररपतिनि सम्पतिखौ नागारना थांदों बियो जाम्बिया। आयै नों हाबा जादों मोजाङानो जादों दे बा। आंलाय नोंखौ रायनोसो फैदों होनना सानदोंमोन। रायनो होननानैथ' फैदोंमोन नाथाय बोरै रायनो दा एथ' धोनि मालाबाफोर फैसा नांगौ जाबा नोंसोरनियावनो लांफैनांगोन। गाज्रि जानो हाया नोंसोरजों दाथ' गोदै स्लेब स्लेबसो जाफ्लानांगोन। हिनजाव आरो गथ'फोरखौबो लाबोनांगोन। माथो सानबाय थाखो आबा? दे जिराय आं साहा फुदुंना लाबोनि। थां आयै थां। ओमफ्राय मा दङ साहाजों जानो? दङ दे मायबा मायबि। आयै आं दिनै हर थागोनलै नोंसानियाव। ए हर थागोन? दे जागोन दे थानो हागोन। ओमफ्राय बिहामजो मोननियालाय मा खौरां आबौ फिसानियालाय? दङ बिसोरबो मोजाङैनो दङ आयै। नोंनिया आबौ फिसानियाबो बेमारलै बिराद टेनसन। ए मा जादों आबौ फिसानियालाय? आंबो खेबसेल'सो नुदों बेखौ बेसेरा गथ'आ देरबायानो खोमा। नोंबो लाबोथाराना? माथो बुंबावनो आरो आयै। थां उनाव रायज्लायगोन दे बेफोरनि बागै सिगाङावनो साहाखौ फुदुंहैगोन थां। लामायानो एथ' गोजान आंना हजम जाबोजोब्बाय। दे होमबालाय आबा जिरायथ'। सासेयाबा आरो माला फैयो? बेखौ आं मोनथिया उनाव फैगोन खोमा दे। हर थागोन दे आयै। मा आफाया मायबा बुंगोन नामा आंखौ? मा बुंनोखाय थानो हागोन दे। दे जिरायथ'नाय आं साहा फुदुंना लाबोनि। थां आयै थां। बा नुदोंना बा जि दामि नुखायो न'खौनो। बा नायथिंनि र'। बा भायग' मोजांलै आयै नोंनिया। आगोलथ' हाजिरा खामला मावनासो जायोमोन आफा थानायाव। दा नोङो बिजामादैजों हाबा जानानैथ' खाफाला बिराद गेवबायलै आयै नोंनिया। स्लेब जाफ्लानांगोन र' बिसोरजों। हिनजाव आरो गथ'खौबो लाबोनांगोन। आयै जियानो जाया मानो नों खिन्थु बिजामादैजों हाबा जानानै बिराद मोजां खामानि मावदों दे। आयु बे सबाइनियालाय एसेबो मोजां जायाखै नामा लोमजानाया? नै आंहा हाथायाव थांनो ओंखारलांबाय माथो दाबो सिखाराखै बियो। मा जाबावनो मानो हामनो रोंला बेबो। डक्टरनावबो लांबाय बिजि थुनाबो लाबोबाय मानो हामाखैबा? राहुल नै आंना जाबाय। जाबाय आंनियाबो। ओमफ्राय थाराखौ लांफाया दिनै? थाङानोहाय आं लोगो हमदोंमोन। बिमाया लोमजानायखाय बेबो थांनो बादों खोमा। माथो सबाया दिनै सिखाराखै दाबो? मा लोमजानाया हामाखै नामा बिनिया? लोमजानायाथ' मैयाबो हामाखैमोन दिनैबो हामाखै खोमा आंबो नायहैयाखैना। र'नै आङो खेबसे नायहैनि। मैयाबो बिजि थुना लाबोबाय डक्टरनाव लांनानै मानो एसेबो मोजां मोनाखैबा देहाखौ। ना जन्दिस जादों? जन्दिस जादोंबालाय जारिबा मोजां मोनगौमोन। जायाखैहाय जन्दिस मा जादोंथाय आंबो हमनोनो मोनला। लोमजादोंआनो लोमजानाया थेवबो बिजिबो सुदों हामनांगौमोन आरो। बेनोथ' थांनाय नायहैनाय मानसिया मा जाना दङ? दाबो सिखाराखै ओरैनोबा फुङावनो सिखारनानै खामानिफोरखौ फोजोबजोबखायो। नायहैनि र'। बांद्राय गोसा लोमजाबाबो गिनांगौलै। सोरबा सोरबि बिदिनो थैलाङोबो। आरो मानसिफोरा बिराद लोमजादोंबो। एकदम खोनासोदों आंबो लोमजानाय। आंबोसो दाखालि बावै लोमजासोदोंमोन। जेनथेन हामबाय दे आं। लोमजानाय होननायखाय माबा लाइमोनखौसो गोसोखांदों र'। मोनसे समाव लाइमोनाबो बिराद गोसा लोमजादोंमोन दे। आङो डक्टरनियाव लांनो मोनलायदोंमोन। आंथ' बिखौ थैगोनसो सानदोंमोन नाथाय थैयासै दे। जोबोद गिनाय मोनथारदोंमोन आङो। माबा खौरां लाइमोननिया? खेबसे लोगो मोननायबा मोजां जागौमोन। जेनेबा ओरैनो आरो खबर सबर सोंनो। माबायदिबा जाखो नुलाबो सानसेबो। हौवाया आगोलनि बायदि नंला खोमा मोजां जाबाय। मालायबा गथ' गथाय जानानै देलायलांबायानो खोमा। जोंनियासो गैला। सासे जोनोम जादोंमोन बिबो गैला इसोरा लांबाय। लांबायथ' लांबाय माथो प्रेगनेन्टबो जाला। दुखु मोनोलै आं। इसोरा जुदि जोंनोबो सासे होनायमोनबा। नोंना लोमजानाया मानो दाबो हामनो रोंला? मोनथियाथ'हाय माला हामगोन नों आयै? हामगोन र' आइ लासैनो हामगोन। थाबैनो हाम नोङो आयै। हामगोन र' आइ हामगोन गाबोनफोरनो हामगोन। सबाय मा मोजां मोनाखै नामा आयै? गैया आब' मोजां मोनाखै। मैयासो माथो डक्टरनाव लांनानै बिजि होना फैबाय। मानोथ' दाबो लोमजानायानो गाला। मोनथियाथ' आब'।
मैयाथ' बिजि सिजि लाना फैबाय आं सानदोंमोन दिनै मोजां जागोन होननानै आयै आइनो दिनैबो मुलि लाबोफा आइ मुलियाथ' दंखायो मुलिखौ जागासिनो थेवब्लाबो मानो बिदि जाखोबा हामगोन खोमा दे गाबोनफोर आइया हामाबा मा जागोन आयै आइया मोजां जानांगौमोनलै आं बिराद दुखु मोनदों आइखौ बेफोरबायदि लोमजाना थानायखाय माला मोजां जागोन मोजां मुलि बायना लाबो आयै आइनि थाखाय हामगोन दे आइ हामगोन मानो हामा जानो गाबोन समफोरनो हामगोन लासैनो हामगोन आइ लोमजाबाथाय बिदिनो थाब हामनो नागिरा दाखालि बावै आफायाबोथ' लोमजादोंमोन नाथाय बिनियाथ' हामदों साननैयावनो नाथाय आइनिया मानो हामाखै आइनियाथ' बेसेबा गोबाव जाबाय नोंसा आफाया एसेल' लोमजादोंमोन आइ दा नोंसाया एसे गोसायैनो लोमजादों हामगोन थेवबो डक्टरा मुलि होखादोंना मुलिफोरखौ जाबाय थानांगोन होमबासो लासैनो हामलांगोन आइ थांनो आइ मोनजों हाथायाव थांफायाखै मानो आं थांबाथाय नों हारसिं जागोन आयै आं थाङा नोंना लोमजानायानो मोजां जायाखैना नों जुदि लोमजायामोनबा थांगौमोन आङो दे आंबो थांसै हाथायाव थाङानो गथ'आ आइ दारा आइया जुदि माबाफोर जायोना आंखौ फन खालाम दे नोंथ' फन खालामनो रोंखागौ औ रोंगौ दे आङो दे होमबा आयै नों थां दे नों आइजोंनो थां होमबा आङो नोंनो मेथाइ लाबोगोन दे नों मा मेथाइ जागोन आइ दिनै आं मेथाइबो जानो गोसो गैया आयै दे थेवब्लाबो जेखि जाया लाबोबाबो जागोन दे सोरबा फन हरदों आफा गोदाना हरदों खोमा हेलौ माहुला हामबायना एसे गैयालै माहुला मैया बिजि लाना फैनाबो मोजां मोनाखै आं देहाखौनो खर' सासोदों आरो एसे गिदिंदोंबो ओमफ्राय बिथिंजाय मोदोमफोरानो गुदुं मानोथ' बिदि जाखो दे बिजि लाबाबो हामाबा मुलि जा मुलि मुलियाथ' जागोन र' मुलि जाबाबो हामनो रोङा माथो देनो थेवब्लाबो जानाय जागोन र' दे होमबा माहुला आं बारा रायज्लायनोबो हाया बिराद खर' सादों हामबाथाय आं हरगोन दे माने हामबा मोजाङै रायज्लायगोन दे आं दायो हरगोन दे दे आयै आफा गोदानजोंबो नोङो हाबा जासिगोन न' बारा दिन गैला ओमफ्राय नों बिदि लोमजाना होबाय हामगोन र' थेवबो आयै मा खस्थ' मोनदों नों दा बिराद खर' सादों न' औ एसे सादों आइ हामगोन र' थेवबो आयै नोङो दै नांगौ नामा दै नाङा दे आइ नाङा माथो लोमजाबा खर' होनांगौनो दै दा नांथ'आ दे आइ उनाव लागोन आङो थां आइ नों ओंखाम जाहैथां ओंखाम जानो टाइम जाबायना उखैयाखै आं आयै आं नोंजोंसो जागौमोन आं जाथ'आ दे आइ दसे उनाव जागोन नों जाहैथां जानो बासोदोंलै आइ आं नोंजोंसो जाफागोन आइ मानो बुजिया थां जाहैथां आं जानोनो बादोंमोन थां जाहैथां थेवबो ओइ गुमारि नोङो बांद्राय बादुलि जाबाय मानसिया नोङो बानानैनो मिसाखौनो खर' सादों होनना बुंदोंना नोङो आंखौ मोनथिबायसो सानदों नामा नोङो नङा आयै आंखौ बोरैबा खर' सादों ओमफ्राय एसे लोमजाहांहांबो मोनदों मोनगोन मायाबा लोमजाहां नोंखौ आङो दांनायनो हायाखै नामा लोमजानो नागिरबा मालाय मानसिया गुदुं जायो नों आंखौ थगायनो फैदों नामा गुमारि थांसुङा आं दानोहा नोम्मानै खरियाबो गैया मालाय बिबि लायनाव आलासि जानो थांदों न'आव जेबो गैया जादों नुवाखै नाखौ दायो फाननो लांनांगौ आङो मिथिबाय दिनै ना ओंखारनायावनो हमनांगौ नों हमफै आयै आं बोरैबा मोनथारबाय आं दिनै हमा आंना खुनि फखा जानो नागिरदों आथिङा आरो हाब्रुआ हाबबाथाय बांसिनसो जागोन खुनि फखा हाबबाथाय एकदम आथिंखौनो बोरैबा असास नुथारो आरो थाम्फैफोराबो बायो आं मुगै सुगै मोनो बेनिखायनो आं दिनै दैयाव हाबा गुरबाव एसे 20 मिनिटसो गुरबाव दिनैसो एथ' मोजां ना ओंखारदों खुसियाबो मोनलाय लांदों दे गुर बालाया मानो बुजि मोना खर' सादों होननायखौबो आं हाला मोनथिबाय गैलालै आयै उथिला नाया मोजाङै गुर नोंना गुरनाया मोजां जायाखै गुमारि नोंखौ खिन्थु बारुरु नुथारबाय दे आं गुमारि नोंखौ लागाया आं बाराबा नुवाखै न'आव थाइसेबो फैसा गैया जादों ओमफ्रायाथ' खामायनो थांदों थाइसेबो फैसाखौनो हाया नोंसा नोम्बैनो होनायावनो थाङो माथो थार माखायाव बेव साला सिखावा गुर दे मोजाङै गुर आयै मोखाङाव लाग्राखौबो लाबोनांगौमोन ना जोङो बेबो गुरनो हागौमोन आं हारसिं मेंनायबो मोनदों आरो खर'आबो सासोदों मोखाङाव लाग्रा बे हौवासा मानसियानो ना गुरगोन नामा लासिंसिंनो मा जानला मोनला सानलाबायो नोंलाय मोखाङाव लाग्राखौ जुदि ना गुरनो होयोबा मानसिफोरा माथो हिज्रासो बुंगोन हिज्रा आंनि फिसालाखौ हिज्रा बुंजानो लुबैया मिथिबाय ना गुरनाय कन्टेन्ट जायाखै माखौ इसेबां बादों हा जानोखौबा हरै हागौ हा
사이스थ' गैखायानो बिफा मोखां साला गोबोरखि मोखां आमानोबो जुदि बादुलि जायोबा हा देनां सोर हौवाया लांगोन नोंखौ गाबोन लांना समफोरनो दोनफैफिनगोन हा बेनिखायनो खामानिफोरखौबो मोजाङै सोलोंना लाखा नाफोरखौबो मोजाङै गुरनो रोङा नोङो दाबो लोमजादों होननायखौ मिथिया नामा खर' सासोदों देनाय खर'खौ दामै नायनि जेबोआनो गुदुं जायाखै माथो खर'आलाय निसाखौनो थगायबाय दं आरोना नोङो बिमाखौ बिदिबा जाया दे गथ' दानो खानायाव साबनानै नोंखौ आं गारगोन मिथिबाय बे खर' माथायाव जेबो गैया हा आयै सायोलै माबा जानो हागौ खर'आ गुदुं जायाखै थेवब्लाबो खर' सासोदों होनदोंना मानो बुजिया नोंखौ आयै हगार खानाय साबनाङालै आंथ' हा मानि हा नोंसो साला बिमाखौ बुजिया हा एथ' खस्थ' मावनानै बिमाया जाहोयो नोंसोरखौ नोंखौ दिनै ना गुरनो होनायाव नों ना गुरनो हाया हा एक घन्टाखौ ना गुरनो हाया एक घन्टायानो जायाखै गुरनोबा गुर थगायनो फैयो बिमाखौ नायानो उथिला आरो जेखायाबो बायलाला गुरनोबा गुर थाबैनो आङो ना गोथांफोरखौ दोनना फैनि प्लास्टिक दङ प्लास्टिकआव लाबानो जाबाय नाखौ जियायना फैनि आङो नङाबा फाननो मोननाय नङा थैजोबगोन जाबाय खिन्थु न'आव थांनो मोना आं फैबावगोन गुरबाय था ओंखारगोन दे उथिगोन नाया मालाबा साननाय फैयो आंनि गोसोआव आङो आइनि असे फिसाजो नंगौना नङा होननानै आंखौ अरनायानो थाङा मोखाङाव लाग्राखौसो अनो आरो आंनि महरखौबो जि बासिखायो बिमायानो नाथाय आफायाथ' आंखौ अनो आइया मानो अना अनो मालाबाल' अनो ओमफ्राय मालाबा अना दिनैबो एथ' खर' सादों होनदों माबा खर'आ गुदुं जायैखाय आंखौ मिसा थगायदों होननानै बुबायसो खर' सासोदोंलै आनैयाबो गैया आनै थाबाथाय आनैया गुरगौमोन बे आइयानो मानो बुजिया मोखाङाव लाग्राखौ हले दाय मावबाबो राया आंखौ दोबा एसे दाय मावबानो जि रायो बैथालि माबालि होननानै साइस गैया होननानै खर'खौ बोरैबा मोनथारदों आं माथो दैयानो रानजोब्बाय मालायफोरनि दुब्लि बारियाव बेसेबा ना ओंखारो सेन सायो ना नाङो जोंनि दुब्लियावलाय माथो दैयानो गैया रानजोब्बाय ना बुरजा मोननाय मोनबा फोरानना दोननानै नाफाम देगौमोनहाय आङो थास' होनानै माथो मबाइलखौबो गारबोबाय आङो थेवब्लाबो टेनसन गैया दे बै पापिनि नाम्बारखौ आङो ब्लक खालामखाना दोनखाबाय मैया दाउथुरिखौ आङो ब्लक खालामनो होखादों र' पापिया साला आंखौ गेटआव हरबाय थायो साला हारामिया मानसियानो मोजां नंथारा दासिमबो आगोलनि आखलफोरखौनो गाराखै माथो बेलाय दुब्लियाव थानानै मोजां मोनो आङो दसे बावबायानो आंहा दसे जथ'नासो दंमोन थांसै र' ओंखामबो जानो जासिगोन लासैनो थास' बिबारजों ना संदोंहाय ना गोरान हौवाखौ नायनो होदों र' थास' बिबारजों ना गोरान संनायखाय आबा सेलरायखौसो गोसोखांदों गथ'आ मोजां मोनसेमोन जानानै दा बिमाखौनो सैला एसेबो गोसोखाङा होनबा बिमाखौ आरो बिमानि संनाय खावनायफोरखौ जानो लुबैया होनबा सोरथ' एथ' गाज्रि लागायना होखो नोंखौ आबा आं बिदि नङा हाबा नोंनि बिमाया एथ' गाज्रि नङा औ नंगौ आं जिउआव खेबथाम हाबा जादों थेवब्लाबोथ' आं बिदि गावनि फिसाखौ बुथारलायनाय बिदि एथ' गाज्रिबो नङाना हाबा आरो सिख्ला टाइमावसो बिदिमोन आङो दाथ' बिदि नंलाना बिदिनो जाखायो आरो ग्रह स्रह थाबाबो बिदि जायो सोरथ' सानै साथाम हौवा जनो होननानै जयो दे रावबो जआ बै ग्रहफोरा नांबासो बेफोरबायदि जायो शनि ग्रह मंगल ग्रह माने बेफोरबायदि ग्रहआसो मानसिनि गोसोखौ गाज्रि खालामना होयो मानसिफोरा आरो बुजि मोनाना डाइरेक्ट गाज्रिखौसो सानखायो थेवब्लाबो जालांबाय आरो थांसै र' थांसै बोरमाफोराबो मा मोनदोंहाय माबा सोबथानो सोरानि बोरमा जाखो मोखौजों हेबगोन ना मायोहाय गिनायबो मोनो दा दसे उनाव हौवाखौ नायनो फैबावनो होगोन दाथ' बिनिया सिं सानायाबो गैलाना हामबाय आंबो दै दौनो फैयामोनहाय मोसौनो ओमफ्राय गावगायानो फैनो होबाय नालाय ओमफ्राय गावगायानो ओंख्रिखौ नायगोन जाबाय आं आरो सम थास ओंख्रि संनो बायोहाय बाल एथ' गोबाव संनांगौ थांसै आंहाबो गोबावसो मानि जाबाय मा सानदों नोङो रांखावरि बै मोनसे नाम्बारखौथ' नोङो ब्लक खालामना दोनबायना नाथाय आंनावदि आरो सिम दंबावोना दिनै आं नोंनो फन हरबावनि आंना आंखाल गैया नों हाजार ब्लक खालामबाबो आंना आंखाल गैया नाम्बारनि दिनैथ' आरो नोंनिया हौवाया रिसिभ खालामबा ओरैबायदि एरनासो होबावगोन आङो हरबायानो थागोन ओमफ्राय नोंनि हौवानो ना ओरैबायदि एरगोन साला नोंखौ आं एथ' मोजाङै हाबा जानो लिंदों नों साला फैयाना
नायगोन आंबो नों आंजों बोरै फैया आंजोंनो फैनांगोन नोङो नोंनि हौवायाना सानसेबाबो नोंखौ जोनानै होखारहरगोन नायबाय था आंखौ सहस सानना लादों नोङो रांखावरि सना फिथर हो हरनोसैल' दानिया फनखौ रिसिभ कर' भारत माहाजन रिसिभ कर' आङो नोंनि बिसालथिसो ना रांखावरियासो रिसिभ खालामो हौवाया रिसिभ खालामबा मोजां जागौमोनलै ओरैबायदि एरगौमोन आं हा माथो रावबो गैया नामा माथो रिसिभखौनो खालामाखै साला रिंआलाय जागासिनो हरबायानो थागोन रिसिभ खालामोब्लादि नोंखौ बे जांगिलाया नागारनो नागारा सना रांखावरि सना रांखावरि आं नोंनि जांगिला रजे नों रिसिभ खालाम नोंनि हौवाया रिसिभ खालामबाथ' बांसिनसो मोजां जागौमोनलै दे रिसिभ खालामलै नोङो भारत सिं नोंनि हौवानि नामा भारत ना भारत भुसान बसुमतारी नामा ना भारत देउरि ना भारत दैमारि ना भारत बर' भारत भुसान बसुमतारी खोमालै बेनो जाखागोन नङाबा भारत बर' बिराद मजा नांदों दे खिन्थु नोंखौ एरबाय थानो बिराद मजा नांदों सोरथो फन हरखौलै मानसिया जों गैया मोसौ दोस्लायनो थांदों ए माथो गोदान नाम्बारसो सोरबा दा र' रिसिभखौनो खालामनो र' दहायनिफ्रायनो हरगासिनो हेलौ मा खालामदों सना थैद सोर हिजरा नोङो सरि आदा माने हिनजावनि माथो बायदिसो खोनादोंमोन आं फार्स्टआव सोर नोङो सोरखौ नांगौ सोरखौ नांगौ आरो मबाइल मालिकखौ नांगौ आरो थैद रं नाम्बार जादों दोन रं नाम्बार जायाखैलै आदा थिग नाम्बारावनो डाइल खालामदों आङो बेनोथ' सोरखौ नांगौ नोंनो आं बुंदोंना मबाइल मालिकखौ नांगौ होननानै थैद जाला मबाइल मालिक गैया आरो रं नाम्बार मानो रं नाम्बार जानो बे मबाइल मालिकजों आं सानफ्रोमबो रायज्लायबाय थाखायो माखौ रं नाम्बार बुंबाय थादोंब्रा मबाइल मालिकजों सानफ्रोमबो रायज्लायो नों बेफोरखौ मा बुंदों थिगखौनो बुंदोंलै आङो मबाइल मालिकनि नामा रांखावरि नङा होमबा औ नंगौ नों सोरो खिन्थागोन दे बियो उनाव आं खिन्थाथ'ला नामा नामखौ जिखिजाया मबाइल मालिकआ फैबाथाय आंखौ फन हरबाय थाबानो जाबाय दहायनिफ्रायनो फन हरगासिनो आं मानो रिसिभ खालामाखै बियो मानो नांगौ हा ओमफ्राय मबाइल मालिकजों सानफ्रोमबो मानो नोंसोर रायज्लायो माने नोंनो खिन्थायाखै नामा नों सोर जायो बिनि बिदा नामा नों उम्फा होनना बुं आं बिनि हौवा मा नों बिनि हौवा बिनिया हौवाबो दंलायो नामा हौवाबो दङ आरो फिसालाबो सासे दङ फिसालायाथ' देरबायानो सेंग्रायानो जाबाय मिथिबाय फन हरबाय थाना मिथिबाय दिनैनिफ्राय हरखानांला नाथाय रांखावरियाथ' आंनि सिगाङाव हाबा जादों होननानै बुङाखै माथो हाबा जायाखैनो बियो मानो हाबा जायाखै जानो खोनासं दिनैनिफ्राय फन हरनांला दे आरो मा नोंसोर सानैया सानफ्रोमबो रायज्लायमारो नामा औलै औ जोंफोर सानैया गोसथोलायो माने आं बिनि एक्स हौवा जांगिला जांगिला नोंजों रांखावरिया रायज्लायबावो नामा नों मा सानदों होनबा बेलाय माथो रांखावरिया आंनि सिगाङाव बुंदोंमोनलै हाबा जायाखै होननानै न'आवसो दंहैयो होनना बुंदोंमोन माथो बिलाय बिमा बिफानि न'आव होमबा बियो हाबा जाबाय आंनि सिगाङावथ' बियो मालाबाबो खिन्थाफेराखैलै हाबा जादोंबालाय गथ'आनो दङबालाय आंजोंलाय मानोथ' रायज्लायबाय थानांगौ दे बियो आंजों हाबा जानो ओंखारदों माथो बिलाय आंजों फैनोनो ओंखारदों मागोआव आंजों फैनोसो गोनां बियो होमबा हौवासो दङ बिनिया नों थगायाखैथ' जांगिला आंलाय माथो बेखौ रायज्लायनायखौ नुवा सानसेबो नोंनि सिगाङाव रायज्लाया आरो साल' आंबो बेखौ बिदि सानाखैमोनलै हाबा जाखांनानैबो मानो जायाखै होनना थगायनांगौ आंखौ बियो थै मागोआवनो फैनो गोनांथार बियो आरो बिबोथ' आंखौ जोबोद गोसथोयोलै नागारनोनो हाया गोबाव जाबाय जोंफोरनिया रायज्लायनाया माने बोसोरनैयानो जाबाय जोंफोर रायज्लायखोमानाया मा रांखावरिया बिदिसो आंखौसो बेसेबा सन्देह खालामोमोन बियो गावगाया बिदिखायनोथ' आंखौबो बियो बिदि सानोमोन र' फैनो हो बिखौ मा जाखो आदा मा जाखो हा नों खिन्थु फन हरनांला दिननिफ्राय खोनासं जांगिला
नोंगौ नोंसोर सिगाङो बिसि फिसायमोन नाथाय दाथ' नंलाना दा बियो आंजों हाबा जानाया बेसेबा बोसोर जाबाय जोंफोरनि हाबा जानाया 19 बोसोरानो जानोसै नोङो जोंफोरनि गेजेराव हाबनांला दे हाबनांला माने नोंनासो हिनजावा मानो नोंसोर थानायावबो मानो आंखौ बिदि गोसथोफ्लानांगौ बिनिसो गोरोन्थि दे गोरोन्थि जाबाय जिखि जाया नोङो फन हरनांला